दैमु नोगोराव खुंनाय बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा, बेयो दिनै जोबथा आरो गेवलां मेल सोलिगासिनो दङ। बे जथुम्माया बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव मोनसे रिमार्केबोल जथुम्मा हिसाबै अराय सिनायथि मोनगोन। मानो होननानै बुङोब्ला, बे जथुम्मानि गेजेरजों गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै माखासे जोंनि राव आरो जोंनि थुनलाइ आरो जोंनि बिजोंखौ लानानै माखासे रिजलिउसन आरो सावराय मेलाव जि बांलादेश, नेपालनि डेलिगेट्सफोर दङ, बिथांमोनजों बेयाव सावरायनाय जादों, बेंगलनि बर'फोरजों सावरायनाय जादों आरो लोगोसेनो माखासे हादोरनि एम्बासादर बिथांमोना फैनानै बर'नि राव, बर' थुनलाइ, बर' हारिमु बेखौ बिथांमोना एगजिबिसननि गेजेरजों बे मेल खुंनायनि डिसिप्लिन आरो जोंनि जे आदर्श, बे आदर्शखौ बिथांमोना खोब मोजाङै बुजिनो नाजादों। गुबुन फारसेथिङै थुनलाइनि बिथिङाव जिखिनि जोंहा सृष्टि, जिखिनि क्रियेसन आरो लिटारेचार सोरजिनांगौनि बेलायाव जि एडभान्स आथिखाल मुगानि जि थासारिखौ नोजोर बोनानै जोङो बुहुमनि गुबुन गुबुन थुनलाइजों फेर फाथिनो हानाय बा बांसिन रिसर्च खालामनो हानाय जिखिनि थुनलाइनि बिथिंफोर दङ, बे अकल शर्ट स्ट'रि, नभेलनि बेलायावल' नङा, साइन्स एन्ड टेक्न'लजि, स्पेसनि बाथ्रा बा गुबुन गुबुन जिखिनि बिथिंफोर दङ, जोङो थुनलाइखौ बै लेभेलसिम जोङो सहैनायनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। दा बेखायनो नैबे जथुम्माया बे गासै दिगखौ फोनांजाबनानै मोनसे जोंनो बिथिं आरो दिग होगोन। थुनलाइ आफादनि बे 64थि जि बोसोरनि गोलाव मोनसे जार्नियाव जोंनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ, बे जेंनाया गोख्रैनो जोबगोन। आङो मोनसे बिसास आरो मोनसे फोथायनाय गावनियाव लाखिदों आरो थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि डक्टर सुरज नार्जारि सार, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि, बिथांमोननि जे टिम दङ आरो बिथांमोननि टिमा खोब मेंनाय गैयाजासे कन्टिनिउवासलि खामानि मावदों। बर' मिडियामनि जिखिनि जेंना दङ आरो बर' रावा जि आथालाव आरो सहैबावनांगौ दङ, बे बिथिंखौ लानानै थारैनो जोङो खोब खम समनि गेजेराव सुस्रांनाय मोनगोन। आंहा बिनि सायाव गोथौ फोथायनाय दङ। बेनि थाखाय माखासे रड मेप जों तयार खालामदों। बे रड मेपआ जि टाइमाव जेरैबायदि जोङो बे एक्सनाव थांगोन आरो बे टाइमावनो जों बिनि समाधानखौ मोनगोन। गोजोन्थों।